मा जाखो बिबारि? ददियालाय बहा थांदों? माबा आयं, ददिया नोंनो माबा खिथाहरनोसो होदोंमोन। मा खिन्थानो होदों बेलाय? दे खिन्था। माबा आयं, ददिया गावनि मोजां मोननाय जाबेद मुंनि मुस्लिम हौवाजों बहाबा बेरायहैफ्लांदोंमोननो। बेयावनो बे हौवाया ददियानो फेग्रा मुवा होनानै ददिखौ गाज्रि खामानि मावना भिडिअ' खेबना ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय। दा बे भिडिअ'खौ गोबां मानसिफोरा नुनानै ददिखौ गाज्रि सोंखारिदों आरो ददिया भिडिअ'खौ दाननो होनोनो पुलिस केस होनो होननानै होनदो र'। ओमफ्राय बेखायनोथ' नों आयंआसो मा बुङो? आयु सि मा बुंनाय जादों बे? सि मा खोनानांगौ मा खोनाखो बे सुनिखौ? मानो बेबायदि लांसुनिया गथ'आ? दा बबे थारायाव थांनानै गेस हैलाबायनांगौ बिसोरखौलाय? सिथोर बाथोरनो। दे आयं, नों जोंनि रुमसिमल' फैग्रोदो, बेनिफ्राय थानायाव थांनोसै। माबादि गथ', आंनि खर' मेलेम जाजोबगोन बे। सहराव फरायनो थिनहरनाया मा मैया खालामहैखो? दा गामियाव बाथ्राया गोसारलाबायबा बेसेबा मानहानि जागोन। ददेनो फनखौ होलाय, रायलायनां बेजों। नै ददे, नोंजों रायलायनोनो नोंसानि आयंआ। आयै, आंखौ निमाहा हो। आंखौ बिबारिया जोबोद हेंथा होखादोंमोन, नाथाय आं बिबारिनि खोथा खोनासङालासै अगरा गोसोजों जाबेदखौ फोथायना बेजों ककटेल पार्टियाव थांदोंमोन। बेयावनो बेबायदि जाथाय जाबाय। दे जेबो नंला दे, र' आं थांगासिनो। बे लांसुनिया मुस्लिमा आंजों पुलिस केस होथारजागोन बे। गवा बे बुंजाया आंजों। गवा बेयो, र' थांगासिनो नोमाया। पुलिस सार, मोनसे एफआइआर लिरनांगौमोन सार। एफआइआर? सोरखौ? सोरनि मुङाव? मारैनि थाखाय? सार, सासे मुस्लिम सेंग्राया आंनि फिसाजोखौ गोसो थोफ्लानानै गाज्रि भिडिअ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों। बेखायनो मानहानि केस होनो थाखाय जों बेसिम फैनाय जादों सार। कलेज फरायफुनाय गथ', दा कलेज, गामि सहरफोराव गोबां सुबुंफोरजों लाजिफोनांजासिगोन आंना फिसाया। अन्नानै नों सारा बे लांसुनियानि मुङाव केस खालामनानै होदो, एफआइआर होदो सार। बिसोर सानैबो नोंथांजोनिनो फिसाजो नामा? माबा सार, बियो ददे आंनि फिसाजो। बेनि थाखायनो केस होनो फैनाय जादों। आरो बेयो आंनि फिसाजोनि लोगो बिबारि। बिसोर सानैबो जयैनो रुम मोनसेयावनो थायो। सार, नोंथांनो जेसेबां रां नांगौ आं नोंनो होगोन। नोंथाङा खालि केसखौ रेजिस्टार खालामदो। बे लांसुनिया मुस्लिमखौ, मोसौ सिखावखौ हमदोल' सार। आरो बे भाइरेल भिडिअ'खौ दाननो थिनदो, जाहाथे बांद्राय गोसारलाबाया, बेनि थाखाय आरोना सार। औ जागोन दे, बेनि थाखाय 50,000 रां होलांबानो जागोन। बे खामानिखौ मावनायनि थाखाय जोंबो एसे थांफिननोबो गोनां जानो हागौ ना, बिसोरनि लकेसनफोरखौ नागिरनो। बेखायनो एसे रांनि गोनांथि जागोन, नोंथांजोआ होलांबानो जाबाय। जागोन दे सार, आं नोंनो जेसेबां नांगौ होगोन। खामानियाल' जाथारथोंसै सार। आयु, सोर फन हरखो आंनावलाय? मामिसो माथो। हेल', मामि, मा जाखो? बिबारि फिसा, माथो नोंजों लोगोआव थानाय ददेखौ माबा माबि दावराव खोनादों। बाथ्राया मा जामारदोंहाय? मानो बिब्दि बदनाम मोनलाबायदों? माबायै, जेबो नङा। बे गाज्रि सेंग्राया ददेखौ गोसो थोफ्लाना बदनाम खालामनायानो। जेबो नङा आयै। ददेमोननि आयंआ पुलिस केस होना फैबाय, हमजासिगोन बे सेंग्राया। जेबो नङा आयै, जेबो सिन्था खालामनाङा दे। नै आयै, नै माबा आंनाव रनसाया फन खालामदों, दोनथ'लाय आयै। दा हरफिनगोन दे आङो। औ दे दोन, जेराव मेराव बेरायला हैलाबायनाङा दे फिसा। बोथोरफ्रा मोजां नंला दानि दिनाव।
दे दोन। औ रनसाया मानोबा कल खालामदों दे दोनथ'। रनसाय मामोन? औ नों मैया क्लास लायासै थांफिनदो मानो? दिनैबो क्लासाव फैयासै माथो? मा जादों? नों खोनायाखै र' बै ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ? औ खोनादोंथ'। ददेना मा नाम होनदों? औ बेनोथ' आंजों रुम मोनसेयावनो ज' थायोना। बिना क्लासा आंनिसाय मोनसे देरसिन। माबा बिनाव मुस्लिम बयफ्रेन्ड दंमोन ना, बेजों भाइरेल खालामजादों जाम्बिया। ओमफ्राय बाथ्राखौ रावनोबो खिन्थालाबायनाङा दे, ओमफ्राय ददेया गाज्रि मोनगोन। ओमफ्राय मा नोंहा आं गैयिखाय क्लासाव गोसो ज'आखै नामा? क्लास फ्रेन्ड नालाय माबा जादों नामा बेबायदि सानदो आरो। गाबोननिफ्राय फै बिबार। माबा नों गैयाबा क्लासानो माथो इन्ट्रेस्ट नाङा माथो। औ दे गाबोन थांगोन आं। मोजांब्ला दोनथ' दे होनबा रनसाय। औ दे। आं बिबारखौ मानो गोसोखांफ्लांबाय थायो? जों सानैयाथ' जास्ट फ्रेन्डल', नाथाय आं बेनि फारसे मानो एसेबां सानफ्लाङोबा? मानो एसेबां सानफ्लांबाय थायो आं बेनि बागै? हमनोनो हाला आं मा जादों? बाथ्राखौ मालाबा बिबारनावनो सोंनांगोन आं। मानि थाखाय आं बेखौ एसेबां गोसोखांबाय थायो? जों सानैनि गेजेरावथ' जेबो मोजां मोनलायनाय बाथ्रा नङा। जास्ट फ्रेन्डशिप। आंबो बांद्राय सानद्रायोथ'। साननैसो सिगां सासे जावेद हासेन मुंनि मुस्लिम सेंग्राया ददे मुंनि बर' सिख्लाखौ भाइरेल खालामनायनि थाखाय पुलिस बिफाना खाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जावसानि नखरनिफ्राय पुलिस थानायाव मानहानि एफआइआर होनाय जादोंमोन। ददे नै जावेदा हमजाबाय। मा? निउसाव होदों नामा? औ दासो मोनदों। बे साला मोसौ जाग्रानि जादा हमजाबाय। माबा आं गिनायसो मोनलायलांबायहाय। मानो? नोंहा खुसिसो जानांगौ जेलाव हरनो हानायनि। बिब्दि नङाहाय माबा आंहा भाइरेल जाखांबाय नालाय, दा आंखौ सोर गोसो थोबावगोन दे? सोर अनसायबावगोन आंखौ? धोद फाग्लि, बेफोरखौ सानलाबायनाङा। आंहालाय रावबो मोजां मोननाय गैया। अब्लाबो आंलाय जोबोर खुसि माथो। जेबो टेनसन गैखाया आंहा, बिन्दास लाइफ। ओइ बिबारि फैदो, गाबोन मेलायाव थांनो ड्रेस बायहैनो होननाया। मासि गोबाव ओंखारबाय थाखो होमबा? नाम्बार फैद' र' थांगौ। मासेबां हाखु दाखु? महारानि एसेबां साजायबाय दाथानों। मोजां नुदों दे, समायथारदों नोंहा मालाय। आरे बिबार मा लांनो फैदों? रनसाय नै गाबोन जों मेला नायनो थांनो नागिरदों, बेवहाय गाननो थाखायनो ड्रेस बायनो फैदोंमोन। नोंहालाय बबेयाव थांनो ओंखारबोखो? जेबो नङा, न'आव थाबाय थानो बानाय मोनना बेरायलाबायनो फैदों आं। बेलाय सोरथो नोंनि लोगो नामा? एसे हेन्डसाम सेंग्रा, जा समायनाखा। बोरैबासो मोनजोब्बाय आं। बे बिबारि ससमिसा, बे सेंग्रानि सोमोन्दै खिन्थाफेराखै माथो आंनोलाय। ना बेनि बयफ्रेन्डसो? जायखि जाया मानोहाय, बेबा हले आंनिल'खा जाखागोनहाय। गहाय बे आंजों। औ आं नोंनो सानसेखालि खिन्थानाया, आंनि लोगो होननाया ददेया बेनो। आरे बिबारि, नों आंनो माथो खिन्थाफेराखै? माथो बेनि सोमोन्दै जेबो नोंलाय आंनोलाय फोरमायफेराखै माथो? नोंलाय बबेनि? जा हेन्डसामखाहाय नोङो। नोंनि महरखौ नायबा बहालाहाय आंबा हले। मासे किउटथार होनबा नों? हायोब्ला नोंनि मबाइल नाम्बारखौ हरदो आंनो। आं ददेया रनसायजों रायलायनायखौ मानो असान्ति मोनखांखो? आं मा जादों? आं बेखौ मानो मेगन साखो? रनसायाथ' आंनि लोगोसो। बेथ' आं मानो एसेबां जेलास फिल खालामखो होमबा? नङा बेबादि नङा। आंनि गोसोआव बेबायदि गाज्रि साननाया फैनो हाया। बिबारि मा सानहाबखो? जेबो नङा। ओइ हेन्डसाम बय, नोंनि नाम्बारखौ हरदो आंनो।
आंनि नाम्बारा बिबारनाव दंखायो। थाथ'दो बिबारि, आं थांनोसै। न'आव एसे खामानि दं। औ दे। आंनि गोसोआ मानो असान्थि मोनखांखो होनबा माने एसेबां जेलास फिल खालामदों। दे थौ थांनोसै जोंहाबो। औ ओमफ्राय रनसायनि नाम्बारखौ हरदो आंनो। बिबारि जा किउटखा, आं जा फसायबाय दे बेखौ। बेयो आंनिल' जागोनहाय, आंनि अनगा रावबो गुबुननि जानो मोननाय नङा, मिथिबाय बिबारि गाबारि? औ नोंहा मोजां सेंग्रा सिनायो खालि महरावनो गोजावो। बेयावनोथ' 6 दाननि सिगां भाइरेल थांखांबाय। थौ थांसै। हरदोना बिबारि, नों आंनो मानो सानसेबो रनसायखौ सिनायथि होआखैमोन दे नोंनि लोगो होननानै, हो बिबारि? बांद्राय सोंलु दासों नों, जाम्बि। थौ थांसै। ओइ बिबारि, नों आंनो रनसायखौ खालामना होदो ना। नों मानो सासे मोजां सेंग्रा नुस्लाब माने नांगौल' जायो। बावबाय नामा नों मुस्लिम हौवाजों भाइरेल खालामजानायखौ? है नाम्बारल'खौनो होनो बायोबा होनो बायगोन। मा उल्थां फाल्थां खोथाखौ सोलायबाय थायो नोंलाय? नाम्बारल'खौनसो। दरिया आंनाव रनसायनि नाम्बार बिगासिनो, नाथाय आं मानो बेनो रनसायनि नाम्बारखौ होनो बादों? आंनि गोसोआ मानो बेबायदि जादों? आं रनसायखौ नङा नङा बेबायदि जानो हाया। मानोना रनसाया आंखौ लोगोसो होनना लायो। बेहा आंनि थाखाय बेबायदि फिलिंस गैया। फारसेथिं दरिया रनसायनि नाम्बार मोनैनि आंखौ गाज्रि मोनदों। आं दा मा खालामबावनांगौ जाखो होनबा? दरियानो आंजों मैयानिफ्रायनो मानो रायलायाखै? नों रनसायनि नाम्बारखौ नांगौ होनदोंमोन ना? दे ला। औ बेफोरसो लोगो दा, हरदो नाम्बार। दे लादो। हेल' यंमेन, आंखौ सिनायदोंना सिनायाखै? औ सोरमोनबा? आं बिबारिनि लोगो दे, बावबाय नामा? औ मा जाखो? बिबारियालाय मा खालामदों? दं बियो रुम सिङाव। नोंनि महरा जा समायनाखा, नों मासेबां हेन्डसाम होनबा? आंनो नोंनि सोमोन्दै बिबारिया सानसेबो खिन्थाफेराखैमोन। अ नंगौ नामा? आं माबा माबि खामानि मावदोंमोनलै, अन्नानै दसे दोनथ'लाय। थोद दसे रायलायबावना। मालाय रनसायाबो दरियाखौ लोगो मोननानै जा खुसि खोमा। दरियाबो रनसायनि थाखाय जा फाग्लि बादि जालायदों। रनसायनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोननोसैहाय आं, नङाब्ला आं बेखौ गोसोखांनाया बारा जागोन। सहायनो हानाय नङा आङो। मालाय गिबि नुजेननायावनो रनसाया दरियाजों गोसो गोरोबबाय खोमा।